ओरैनोथ' जि जोङो पास जानाय गथ'फोरखौ लानानै जोङो फुंनिफ्रायनो जोंनि मिन्थिनायाव एबा जोंनि नुनायाव जोंनि सलायनायाव एबा आंनि सलायनायाव दिनै मोजाङै मोजांनो जाफुंसारबाय आं बेखौनो मिजिंथिदों। दिनै जोंखौ जथेस्थ' रायजो राजाया लैहोर लैहोर फैनानै जथेस्थ' मदद होफैदों आरो जाफुंसार होफैदों। दिनै जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो लेंहरदोंमोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा एम रनजित बसुमतारी बिथाङा दिनै मानिबा जाहोननि थाखाय दिनै हयथ' फैनो हायाखिसै, थेवब्लाबो बिथांनिनो पिए दिनै प्रनय बसुमतारीया दिनै जोंनिसिम नुजाफैनानै मेहेरगोनां बिबुंथिखौ लाखिलांबाय। दिनै जोंनि जि प्रग्राम लानाय बे प्रग्राम लानायखौ खोब बाख्नायदों आरो बाख्नायलांदों। जोंबो बिथांनि सफैनायनि थाखाय जोंबो खोब मोजां मोनदों। जोंनि रायजो राजाया बाख्नायदों। दा जोबथारनायाव आं बेखौनो खावलायनो लुगैदों, इयुन जेनेरेसनखौ जिहेथु फोरोंलांनो थाखाय जोंनि रायजो राजाया खोब बेबादिनो प्रग्रामखौ खालामबाय थागोन आरो जोंनि रायजो राजायाबो मददखौ होबाय थागोन आरो जोंनि गथ' गथायखौ जोङो थुलुंगाखौ होलांबाय थागोन आरो जों बेबादिनो अराय सम लांबाय थागोन आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जोङो प्रग्रामखौ जों खालामलांगोन। दिनै जोङो स्टार्टिं हिसाबै एबा फार्स्ट टाइम हिसाबै जोङो ओरैनो सरासनस्रा लाल साहाजोंनो एबा गुसु दैजोंनो जोङो प्रग्रामखौ खालामनाय जादों। जोङो जानाय लोंनाय खालामनाय जायाखिसै। दिनै आलासि बिथांमोनाबो हयथ' जोंनि सायाव माबाफोर दुखु मोनदोंबा हयथ' माबाफोर साननाय थादोंब्ला दिनै जोंनि सायाव जाहाथे निमाहा होयो, जों बेखौनो खावलायनानै जोङो बे मेहेरगोनां नंद्रायाब्लाबो बे प्रग्रामखौ जोङो फोजोबनाय जाहैबाय। एसेनोसै, गोजोन्थों नोंथांमोननिसिम। जोङो सानदों जे मानो होनोब्ला जोंनि ओनसोला गोदोसोनाय ओनसोल, बे गोदोसोनाय ओनसोलखौ सिखांहोनोब्ला दिनै गामि बाय गामि दिनै मोनफ्रोमबो जायगायावनो दिनै बेफोरबादि प्रग्राम लानायजों लोगोसे दिनै जोंनि गथ' गथाय इयुन जेनेरेसनफोरखौ थुलुंगा होनायाव फैयो जाहाथे, ओंखायनो जोंनि मथे लानांगौ आरो लानाया खोब गोनांथि दं होननानै आं सानो।